सोग्राफोर होसोदों जों गान्जा सोग्राफोर है बिनि लामा नै गान्जा सोग्राफोरनि लामा बेजों नै बबेजों थांबाय सालाफ्रालाय दानिसो फैदोंमोन बबेजों थागोन बिसोरो बबेजों थागोन नायनांगौथ' बाइक लिरखौनो नायबानो मिथिगोन दा सोबग्राया बेयावबो नै जायगा दाबसे मोनबावबाय नै आं दाख्लै नायखोमाफैनाय बेनोमोन नै आं हारसिंखाय जेबो खालामनो हादिया नै नुवाखै नै बिस्कुट जालायफैदों बेयाव नै केक जालायफैदों बेयावनो नै हिलाय बथलफ्रा नै बथलाव आवथिनानै सोबोनो नै गान्जा सोबग्राफोरनि बियो आखला नै नुवाखै आरो बे दाबसेबाव नै बांखार गोजा बिसोर गान्जा सोबग्राफोरनि बांखार नै लोगोफोर नै गान्जा गुन्द्रायानो दंलायबावोसो नै गान्जा गुन्द्रायानो दंलायबावोसो नै नुवाखै नै बेयाव दाख्लै मेलेन्दा लाबायना दंमोन बाब नै बथला नुवाखै मा बेलाय मा बथल बेयो ओइ देखो नुवाखै बथल मोनबावबायसो नै बे बथलखौ मानो लादों बिसोरलाय दैबो दङ बिसोरो गान्जा सोबनोसो लादों नुवाखै बेयाव उन्दुनायफ्रा नै हैनै बथल मोनसेबाव नै नागिरलांबावनि र' आरो बेलेग बांखार सोलायबाय होननाय खोनादों बेनिखायनो जों इनभेस्टिगेसन खालामफैदों आरो ना र' दायो थांबाय थानि गबाय नै बेयावबो बांखार दं नै हैलाय बेलाय बांखार नै मा नायनो बांखारखौ नै बथलफ्रा नायलाय नै बे बथलफ्रा नाय बे बथलफ्रा नै बे बथलावनो सोनानै सोबोसै गान्जा सालाफ्रा र' थांबाय थानि